आइफवालि ब्रिजआ दिनैहाय अपेनिं जाबाय दा बेखौनो सौफैनानै दंसै बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा दा प्रमद बर' सारानो फैनानै बेखौ मुखुलि खालामना होफैबाय नै सारा बैनो सारा मुखुलि खालामनानै थांबाय गोजोन्थों बयनिसिमबो दिनै आङो बबे जायगायाव दंफैयो नोंथांमोना नुखाबाय भिडिअनि बेकग्राउन्डआव दा आङो बहाय फैनानै दंफैयो दाख्लि बुंनाय बायदि जोंनि बे चिरां जिल्लायाव थानाय ब्रिज गोदान आइफवालिनि बियो दिनैहाय मुखुलि जाबाय बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सारा फैनानै बेखौ मुखुलि खालामनानै होफैबाय दिनैनिफ्राय बे दालाङा थांलाय फैलाय हान्थामेला खालामनायनि थाखाय बिराद फ्रि जासिगोन बयबो थांलाय फैलाय खालामनो गोसो दङब्ला बे लामाजों थांलाय फैलाय बबावबा थांनो फैनो गोसो दङबा फैनो हासिगोन दिनैनिफ्राय थांलाय फैलाय लामानि थाखाय जेबो उसुबिदा गैला सिगांनि बायदि दिगदार जाला बे लामाजों दा बिराद मोजां ब्रिज गोदान मुखुलि जाबाय दिनै कमप्लिटसै मानगोनां रायजो राजाफोर आरो माबाफोर फैनो गोसो दंबा फैनो हासिगोन আগতে মানুহ ৰাইজে বহুতখিনি কষ্ট পাইছিলে কেতিয়াবা নাও কেতিয়াবা পানীৰে যাই মানুহবিলাকে दिनै बे आइफवालि ब्रिजआ मुखुलि जाबाय रायजोफोर नोंथांमोना नायनानै लानो हागोन प्रमद बर' सारा नैबाव दङ माने प्रमद बर' सारखौ मोनदोंबा इन्टारभिउ नोंथांमोना नायलांनो हागोन नैबाव खालामगासिनो दङ नै गाहायाव दा एसे रायलायलायदों बे नैबावनो नै थाजोबगोरलायगौ बैयाव आं सिथा गैला मोननै साव मोननै नैबे जायगायाव जागासिनो दङ आं देखायहरनो सेस्था खालामगोन गासैबो आच्छा सार दालां गोदान नायनो फैदों नामा दालाङा मोजां जादों दा बानायनाया अ दे औ दे होमबा लोगोफोर जोंना दालां गोदाननि मुखुलि मेला बैयाव खालामनाय जादों मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोना नायनानै लानो हागोन फारनैजोंबो साव फारनैजोंबो हेलौ फैबाय बिदियाव जिरायबाय थांलाय फैलाय बहुत माने खस्थ'यैहाय थांलाय फैलाय जोंनि बे जिनाखि बर' हालामनि गेजेरावहाय बेबायदि दालां जाबाय बिनि थाखाय आं बहुत मोजां फरायसाफोरनि बिसेस करि फरायसाफ्रा बहुत दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय बिसोर थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन दा बिनि थाखाय बिसोरो बहुत उपकार मोनबाय Aduh, tadi kita ada sih.
Angin pupuk dalam Satu, gaवनि समखौ लानो थाखाय खावलायबाय। दालां ब्रिज ओपनिं जाबाय दिनैहाय नायलांनो हासिगोन आइफवालि दालां बियो चिरां जिल्लायाव थानाय आइफवालि ब्रिज गोदाना बेनोसै दिनै मुखुलि जाबाय बयबो नायनानै लानो हासिगोन दिनैहाय आइफवालि ब्रिजआ दिनैहाय ओपनिं जाबाय मानगोनां रायजो राजाफोर नायनानै लानो हासिगोन आरो सोरबा सोरबा बे लामाजों फैनो गोनां दङबा दिनैनिफ्राय आजादि थांलाय फैलाय खालामनो हासिगोन लामानि थाखाय जेबो प्रब्लेम गैला दिनै गोबां समाव बे जायगाजों थांलाय फैलाय खालामनांगौआ बिराद दिगदारमोन दैनि थाखाय दालांनि थाखाय दिनै बे दिगदारा जानाय नंला दिनै कमप्लिट जाबाय ब्रिज आइफवालि दालां ब्रिज गोदाना बेनो बैयावहाय आइफवालिनि पिकनिक स्पट ओमफ्राय बे सेरावनो नै दालाङा बिराद गोलाव दालांनि सेराव नैबेबायदि मानसि थाबायग्रा लिरिं होनाय जादों मानगोनां रायजो राजाफोर दालाङा मा सिस्टेम बानायदों नायनानै लानो हागोन बिराद गिदिर एरिया दालांनि एरियाखौबो आं देखायहरजोबखानोसै नोंथांमोना नायनानै लानो हागोन आइफवालि दालां बियो दालां ब्रिज गोदान दिनैहाय मुखुलि जाबाय बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सार फैनानै बेखौ दिनै ओपनिं खालामनानै होफैबाय नोंथांमोना नायलांजोबनो हागोन दालांफोरखौ आरो जायगानि बै गाहायाव जोंहा दालां गोदान मुखुलि खालामनायनि मेलखौ जागायगोन बै पेन्डेल नुहुरनायाव दा आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर दा नोंथांमोनाबो नुलांखाबाय आइफवालि दालां ब्रिज गोदाना मुखुलि जाबाय दिनैनिफ्राय दिनै मुखुलि खालामबाय होननानै नोंथांमोनाबो मिथिखाबाय दा आंनि भिडिअखौ आंबो एसेयावनो दोनथ'बाय बयनिसिमबो गोजोन्थों